लोगोसे एजुकेशन सेक्रेटारि बिबिनेश सार, लोगोसे गासैबो NDP-नि दैदेनगिरि नोंथांमोन, आरो बे समाव जोंजोंनो जयैनो लोगो लाफानाय पिपल जेनेरेशन कमिटिनि सेन्ट्रेल चिफ कनभेनर आदा बिनयजों लोगोसे बिथांनि गासै दैदेनगिरि आरो जारागुरि FC इउनिटनि प्रेसिडेन्टजों लोगोसे बिथांनि गासै मावथिफोरा मागथाइगाव एबसु इउनिटनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे न'खरनि जाय मुंख्लंनि बिमा आरो बिफा न'खरनि गासै थालांनाय दैदेनगिरि नोंथांमोन, गिबियावनो आङो जांख्रिथाय आफादनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। आरो जाय बिथाङा दिनै हारि एबा माहारिनि थाखाय अबथिरा जिउ गारनानै थांबाय, बिथांनि जिउमा जोङो सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो, बेनि थाखायनो जोङो 1 मिनिट जोङो खर' गंग्लायनानै आर'ज गाबो। हाबाफारि बायदि बिबार बावनाय साफ्रोमखौबो सफैनो हानायखौ खावलायनाय थाबाय। बिबार बावनाय हाबाफारिखौ लालांबाय थानायजों लोगोसे दिनैनि जे मुंख्लं अबनि कुमार बसुमतारीनि जिउ जारिमिननि थाखाय सुंद'यै बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनिनो नेशनेल काउन्सिलनि बिबुलुगोरा सारखौ खावलायनाय थाबाय। दिनैनि मुंख्लंफोरनि बिबार बावनाय हाबाफारिखौ दैदेननाय मानाबोदों दैदेनगिरि नोंथां आरो लोगोसे बे हाबाफारियावनो नुजाथिफैनो हानाय पिपल जेनेरेशन कमिटिनि मानाबोदों दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे UPPL जिल्लानि मानाबोदों दैदेनगिरि नोंथांमोन आरो जारागुरि तालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाबोदों दैदेनगिरि नोंथांमोन आरो मागथाइगाव तालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाबोदों दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे आंजोंनो नुजाथिफैनो हानाय NDP प्रग्रेसिभनि सोलोंथाइ बिफाननि लेङाइ नेहाथारि बिथां आरो लोगोसे अबनि कुमार बसुमतारीनि आंगोनिबो आंगो बिमा आरो लोगोसे बिथांनिनो न'खर। बाथ्राया एसेबां मानि गोलाव सावरायनांगौ दङ बेखौ आं सानाखै। सरासनस्रायै जोंनि गुबै थांखिया बेनोमोन, गोबाव सम जों नुलायाखै हाबलायाखै, माखासे सिटुवेसना हयथ' जोंखौ थोनाखैमोन। दिनै जों बोथोरनि थासारि आरो जोंखौ साफ्रोमखौबो जों ज' लोगो मोनलायफिननाय हिसाबै जों बेखिनि खाबुखौ मोनदों। दा बे हिसाबै जोङो न'खर न'खर जायफोरा उदांस्रिनि दावहायाव बड'लेण्डखौ बिथा खालामनानै दिनै गावखौनो गाव जिउ बावलांबाय, दा बिथांमोननो जोंहा माखासे मान बावनांगौ हाबाफारि दङ बा न'खरनि गार्जेनफोरजों मोजां गाज्रि सावरायनांगौ दङ। बेफोरखौ लानानै जों दिनै बेक्तिगत न'खर न'खर जों हाबनाय जादों। दा बाथ्राया जाहैबाय दुखुनांथाव बाथ्रा, जों दिनै गोथाङै दङ बेयो थिग, जायफोरा जोंनि गेजेराव गैलिया जोंखौ आंज्रायनानै थांबाय, जोंनिफ्राय बिदाय लालांबाय, जों बिथांमोननि दुखु आरो खस्थ'खौ बुंनानै हयथ' फोजोबनोबो हानाय नङा।
नंगौ सैथो दं बिथांमोना थारैनो नांदों बर' हादरनि थाखाय उदांस्रिनि थाखाय खाथि बिसि जेरावनाखि गावनि बेसेन गोसा जिउखौ जेबो बेसेन गैयै बायदि खालामनानै गावखौनो जेनेबा हाथियार हिसाबै दिन्थिलांबाय जों बिथांमोनखौ मान बावनांगोन बाख्नायनांगोन बिथांमोन बायदि जों जानो हायाखै दा बेनिखाय जाहाथे बिथांमोनखौ जाहाथे जेरावखि थाङा जेरावखि जाया जाहाथे बिथांमोनखौ जेब्लायबो मान बावबाय थायो आरो न'खरनि जायफोर बिमा बिफा न'खरनि जाथि खुरमा जाहाथे बिथांखौबो आलो गोजोनै मान बावनानै बिथांनि मान मुजिराखौ दोनबाय थायो बेखौ जों खावलायदों दा जेखियानो जाया मानो थैनायजों जों थैफानो हाया जों जेराव गोथां हिसाबै जों गोबां सानलायनानै माखासे खामानिफोरखौ जों मावनो हायो दा बे हिसाबै आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै जोंनि गेजेराव जों जे बेखिनि समखौ न'खराव दान्दिसे समनि गेजेराव जों नुलायनो हादों बेनिफ्राय आरो देरसिन खाबु गैया होननानै जों सानदों मोजां गाज्रि मानसि जिबनाव दुखु दाहाया थाखायो न'खराव सोरबा सासे गैला जोंनि न'खराव सोरबा सासे गोमालांबाय बेफोरबायदि साननायजों मन'भाबजों बांद्राय गोदो हाबनाय आरो दिनैनि बे बिबार बावनाय हाबाफारियाव लिंहर जानाय बादि सफैनाय जोंनिनो नेशनेल काउन्सिलनि मानगिरि बिबुलुग्रा सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे जोंनिनो एसिस्टेन्ट एजुकेसन सेक्रेटारि बि गणेश सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय लिंहर जानाय बादि फुंनिफ्रायनो लानानै दासिमहालागि जयैनो बिबार बावनाय हाबाफारियाव लोगो लानाय पिपल जेनेरेशन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि मानगिरि आदा बिनय जों लोगोसे बेहायनो सफैनो हानाय खोरोमदाव बिथां आरो जिल्लानि माखासे दैदेनगिरि मानगोनां आदा प्रताप आरो बे हाबाफारियावनो लोगो लाबावनो हानाय जोंनिनो इउपिपिएलनि सेन्ट्रेल इउथ उइंनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि निथुन बसुमतारी बिबनाय आरो बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय जोंनि मागथाइगाव इउनिट इबसुनि मानगिरि दैदेनगिरि नोंथांमोन फुंनिफ्रायनो लानानै दासिमहालागि जोंजोंनो जयैनो बिबार बावनाय हाबाफारियाव लोगो लाफानाय जारागुरि इउनिट इबसुनि प्रेसिडेन्टजों लोगोसे सेक्रेटारि आरो बिथांनि गासै मावथिफारिया आरो बेवहायनो लोगो लाफैनो हानाय जोंनि सेरफांगुरि डेजिगनेटेड केम्पनि मानगिरि बि खाब्रां बिथांजों लोगोसे बि फुंखा बिथांजों लोगोसे बिथांनि गासै दैदेनगिरि नोंथांमोन आरो दिनैनि बे हाबाफारियाव लोगो लाफैनो हानाय बे गामिनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन आरो नैबे मुंख्लं न'खरनि जे थालांनाय बिमा मादै आरो बाजै फंबाय साफ्रामनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै मुंख्लं जे अबनि कुमार बसुमतारीनि जिउमाया जेन' सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों होननानै अबंलावरिनाव गाबख'नाय थाबाय आरो दिनैनि बिबार बावनाय हाबाफारिखौ आङो बेयावनो फोजोबबाय।